Hey guys, welcome back to our channel. Dinihai जोङो गामियाव थांनो नागिरदों. Hey, बे फंबायनि बाइकआबो. जोंहा दिनै गामियाव थांनो नागिरदों ना होबावनो मानो होनोबा जोंहा दिनै नाफाम बानायनो नागिरदों नाफाम. ओमफ्राय नोंथांमोनहा इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांदो आरो नाफामनि प्रसेसखौ मोरै बानायो माने माबायदि रोखोमै बानायो नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन जोङो. जुदि गाज्रि जायोबा निमाहा होदो. बानायनो रोङाखैबा ना मा होनो नानि? आरो दा जोंखौ लांफैगासिनो. जोंना बाबाया लांफैगासिनो दा ओमफ्राय थांनोसै गामियाव. जोंहा गालांजाबाय फंबायजों साथाम गाखोनोबो मोना नालाय नैसो गारिबो गैजाया जोंहा. मामाया जोंनो स्कुटि होआखै. जोंनि टाइमाव स्कुटि गैया. जों एसे जानाय टाइमाव आयौ होगोरसिना ए बाबा फैबाय बाबा स नों हास्लाबनो नै गेस्टिंसो लानांगौ. र' आयौ मामे हा नङाबा आयौ आं नोंसो जोंनि बाबासो सानदों. बासो सानदोंमोन बाबा नङा. बाबा सानदों आं गिखावसो थांलायलायबाय. ओरैबा नोगोर गिखायो. दसे नेबावनांसिगोन. रायजानो गिनानै खारबोलायबाय बेखौनो खामानि गैया. हार्टिं प्लास्टिक. नेनानै माबायदि मोनदों? बिराद ओंखाम उखैबाय आङो. आंहाला 10ता जागुलायबायना 10:30. ओमफ्राय नोंहा एसे नै आं दासो फैबाय नै. आयौ हाद्रि खुंजोब्बाय. 2 hours later. फाइनेलि दा जोङो गामियाव सफैनानै ओंखामबो जाखांबाय नै गयबो जाखांबावबाय. ओमफ्राय दा जोङो ना हमहैनोसै. दैयाव खारलायबाय आंना. खनसे होनदों. मेहंदिया बिबि हे. मा जाखो बे ओमफ्राय गेजेराव गैले गालायलायनाय? बे नों फुननायमोन. बाय दा जों थांसै दैयाव. चलो थ' थाब थाबाय. सेन्देला फिसाद्रायबाय नामा नानि नोंना? औ खम जानला मोनला खारबोलायनायनि खोथा गिलायलायनानै. टाउननिफ्राय गामिसिम बेखौ गानना फैदों. आंनाबोथ' हावै सेन्देलसो. मिंदं आयौ नै बेनिफ्राय बिसिमल' थाबायनायाव मेंबाय नों? आं नोंनो मानजिना होआखै दालाय सेन्देलखौ मानो गोजाम मोनखो नों? गावनो लेथ्रा बानायना लाखिनोसै. आया कन्टिनिउ गाननायाव लेथ्रा जायो. जाबाय दे बिनानाव सना गोजोननाय थाबाय आंनि सेन्देल मानजिना होनायनि. नानि जोंहा दाखालि सामफ्राखौ खाफ्रा होनफ्लांनाय खम जावजादोंना आयै. एबार खाफ्रा नङा दे साफ्रासो जावदों. हाबाब खारलायलायथारदों माखौबा मोनफैनायखाय दासो. जेबो जायिनि. सिथर सिला जायिनि दै सान्थि सारनांगौनो फुजा होनांगौ. औ आयु साम'आ साम' थाइदों. जोंना रेडि जाहांबाय. इन्दर राजा राग्रा. आयु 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 Wah, sakit, Pak.
deh lo kemana tuh cuma kalam deh. Nah, Kuti tua biko. Biko kuti tua. Kuti tua. Parasim namanya nih. Wah. Ya kan di sini. Pahre ya, makanya pahre ya. Acha. Ayo ke kacau tinggal aja. Kadang Dapat biko. ada cinta lagi nih. Udah, angkat ini jaga lali ini. Kau sih. Tuh ini mah habis berapa nih? Yo, nu baik. Ini dong. Ada balsing. Ada balsing. Nih, banyak nih. Nih, banyak. जोंहाना हमनानै फैखांबाय ओमफ्राय सिगांनि भिडिअ नोंथांमोननो देखायखांनायखाय जोङो होआसै भिडिअखौ फुरा ओमफ्राय खेबग्राबोथ' गैखाया जाहैबाय ओंखायनो दा नाना सैनानै आइ जिखौ थाबुनांगौ आरो नोंहा ओमफ्राय एबार जोंहा बे नाखौ फोराननानै नाफाम देनोसै ओमफ्राय नाफाम देनायखौ नोंसिनो लासै खोन्थालांगासिनो दङ दा ना सायगोरसै जोङो प्रसेसखौ मारै सिगां औ सिगांनिखौ ओमफ्राय ओंखायनो ना सायगोरसै दा उफाय गैया ना सायग्रा बायो सनपनास मोनालायसिगोन जोङो ना खांख्राइ खेबजानाया आद्रि अरजाया जोङो दा ना सायगोरसै ना सावलायलायनानै जानोसै नामा ओइ जोंना मा होनो सान्दांगा 3 जाबाय सान्दांगा नैबे एसे रानहांबाय ओमफ्राय बै मोनसे आरो सान्द्रियाव दंबावो आरो लाबोबावगौ नाफाम देजोबगोन बेखौ आयौ मेगन हाबबाय माबायाव खुन्दैया जोंना नाया फोरानखांबाय अरावबो फोरानखांबाय ओमफ्राय दा दिनै सान्दुं ओंखारदों नालाय दसे फोरानबाय आरो सान्दुङाव नोंसोरनो देखायनो आङो बेलाय जोंना नाया नाफाम देनोसै बुरजाथार ओइ मानो खोथा लाना फैदों जोंहा दा थास' खायनो थांसै ओमफ्राय थास'आबो बिराद आलदा नाम दंलायलाय जाहैदों ओमफ्राय माबा थास' गुफुर बासर सुजि ओमफ्राय माबा दुदालिनो बिसोर होजायो नामा दुदालि मा दुदालि जानला मोनलाखा ओमफ्राय दा जोंबो बारा मोजाङै सिनायनो हालां आइदि हा थास' मोननाव आयौ थास' गैया नामा जोंबो मोजाङै सिनाय रोङा नालाय जोंना आदैया खोन्थाहैनो नागिरदों आरो ससे ओमफ्राय थौदो नोंथांमोनहाबो नायलांदो माबायदि थास'खौ होयो फुजालि थास' ओमफ्राय बिराद मोननो थान जाहैदों बागानथिंजायसो फैनांबाय एबार खम जारला दाबायदि बोथोराव थास' बारा मोना जाहैदों एसे अखा हाबासो मोनोनो बेनि थाखायनो ओरै मेगनाव माबा हाबबाय बागानथिं दिनैसो बेसेबांबा गोबावनि उनाव बागान फैलायबाय बागान औवा नांगौबा औवा फानसिलाय नामा नानि औवा लागि नाखि सोरबा औवा नांगौबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदोलाय नोंथांमोन अर्डार हरनो हागोन गोबां दङ औवा जालायलायनो थसेयाव थाब फैथ' लामायाबो नोगोदसो
औवायाव हमथा औवायाव apa Lesin kalamnya babi saya hidar na. ayu nengko filmफोराव नामा नै जोंना बेयावसो मोनो औवाया दैसा खाथियावसो औवायालाय sorry निमाहा Kujali tasoa. नङालै मा थास'आ जिखुनु जाया थास'आ नै आदैया खाहांबायानो Kujali tasoa. बिदि हानांगौ जाहैदों जोंबो हानोसै दे नानि Beko ada kujali tasoa. नङा माथो आदै बे मा होनो बे Besi थास'खौ gider kau. बे थास' गोसोम जि लाग्रा हा मा जाग्रा जि लाग्रा अ आच्छा बिसं जाग्रा Ada. ए हादो खामानि मावनाङाखै दिनै केमेरामेन जानांगौ अले जि सान्दुंखा मोजां गिदिरा आं मेगनखौ नायनो हाला आङो बिराद सान्दुंथार बोरैबा ओइ लाबोयो मोनसे गिदिरथार माखौ जाया बेलाय जायो नों बिराद आदानि खालामबाय मानो गारबोखो एफा गोलाव जाबाय दे बे हाबा माथो खामानि रोङैखौ Fa goरलै-गोरलैखौ खिलायो नालै सोरबा लाजायो ना आदै लाजायोना जायो जायो बे एफा गोरलै-गोरलैखौ दा मारै मामा बिगुर लिरनांगौ दे लेबनाङा ओरैनो हानांगौ ओरैनो होबानो जाबाय ना गोरलैद्राय जायो जाजोबो नों जाना गुरु नालाय जारि लं जारि बे जायगायाव गैला जाहैदों ओमफ्राय थांसै थ'नानि बैथिं थांसै दावखोलांबावसै जोंहा नों खायाखै नालाय लानोबो हाला नामा ओरैबायदि अलसिया कबिता खालि अलसिया गावनो बर'फोरनिबाथाय गासिबो जा मोनो नेचारेल गोजा जोब नामा गामिफोराव थाबाथाय बागानाव नागिरबानो मोनो जानांगौ ना नानि दालाय माथो थास' नांगौ गामियाव फैबानो मोनलायबाय दे खादो आगै एलाय थेफा दङ फिसा फिसा अले माबार फैद' नंगौ आयै मा जाबावगोनहाय आगै नोंजों जोंहा एबारहाय बेखौ जिरनांसिगौ खामानिया जिरनायनिसै सायला दोनै नोंनो सायजोबदो दे बिदि जाया माथो आंबो जागोन नों जाया आं नाफाम जाया नाफाम जायो जाखो नाफाम बानो थोलायलायो दे खावसे सायगोर खावसे थांखाबाय दे आगै दा बे गोरलै-गोरलैखौ आं हास'ना होगोन बे गोरलै-गोरलैखौ रेडि जाखाजोब्बाय नै देनो थाखाय उवाल गायहेन सुनानै दोनखाजोब्बाय नै नायाबो जोंना बिराद थेंगोना गोजा नोगोद बुरजा नैबाव जमा खालामनानै दोनथ'गोरसै नै नाथुराबो गोजा दंलायलायो दिया बेखौ दिगा जानो लांनांगौ खन्द' माखौ नाथुरखौ नाथुर दे आंनिसोमोन ना नाथुरा हाबाब नों हमग्रानि नों माबाग्रा आरोना न' जा बेखौ ना फिथिख्रि गोरलैखौ देगोरसै ना
Em bạc थास' होनोसै गिदिर-गिदिरखौ होनांगौ जाहैदों गिदिर-गिदिरखौ होबा साबसिन जायो नामा ओमफ्राय फिसा-फिसाखौ ओंख्रि जानो दोनसै बांद्राय होनो जोंना नाया माबाखाबाय बुरजा गेब्लेजोबखाबाय ओमफ्राय एबारनिफ्राय देनोसै नै गोदान फिरिगासे दे द' स्टार्ट माइ सौग्रायाव जाया आच्छा जोंना नाफामा फसेयाखैनो उवालखौ माखौ दावबाय थायो ओंखायनो उवाल सोलायनांबाय बारसावो आच्छा दे फुनदो मोनबाय नै नायफैद' र' आं नायनि मोनदोंना मोनाखै नायग्रा फैबाय मोनबायसे मोनबाय जाबाय जाबाय जोंना नाफामा हाब गोदोहाय बेफोरखौ औवा हासुङावसो सोलायलायनानै दोनोमोन ना नाफामखौ दाना बयामसो सोजोबबाय औवा हासुङा मुसियोनो जाबाय नाफामा दानि मोनसे थांसि थेमा मोननै बे मानसि फिसानि फिसा ओमफ्राय बेखौ मास मोनसेनि उनाव जाजायो आरो